Evangelical Lutheran Church Kokrajhar has been actively involved in uplifting the village community and the villagers of deep outskirts where people are still downtrodden. NELC is one of the few churches in Bodoland that hosts an outreach program. The outreach program is held once every year to support its Christian communities that have a hard time supporting their own community by visiting them and holding a prayer service. The outreach serves as a gathering of Christian faith trying to serve a greater good through mass prayer and in hopes that such events change the situations of the deprived. Through songs and praises, dance and skits relishing faith, it brings about an arousal of vigour in the downtrodden lives of the people. दिनैनि गाहाम बोसोरखौ दोननायनि मोनसे पदखौ आं फरायनानै आरम्भ खालामनो गोसो जादों। बेखौ जोङो माबानिफ्राय लानि लुकास 21नि 36 मोनसेल' भइसखौ जों फरायनो अननानै गसङोब्ला दान्दिसे 2 मिनिट लुकासनि 21:36 मोनबायना आं फरायनि मानोना बियो पृथ्वीनि सायाव खामिनाय मानसिफोरनि सायाव फैगोन बे माबाखौ खाथिखौ मोनबाय नोंसोरो लागायफोर आर'ज खालामै सिरि मोननानै ला नोंसोरो बेफोर गासै जाबै लोंफोरनिफ्राय एरखेनो आरो मानसिनि फिसाज्लानि सिगाङाव गसंनो हानाय जागोन इसोरनि मुङाव आमेन। আগতে মই কি শাস্ত্ৰৰ পাঠ কৰিলোঁ এইটোকে মই আকৌ অসমীয়াত আৰু এবাৰ কৰিব বিচাৰিছোঁ কাৰণ আমাৰ মাজত বড়ো নজনা মানুহ আছে সেইকাৰণে মই এটা অসমীয়াত কৈ যাম আৰু এই বাইবেল পথটো মই পঢ়িম অসমীয়াত লোকৰ 21:36টো অসমীয়া কিন্তু এই সকলো ঘটিব লগা ঘটনাৰ পৰা তোমালোকে হাৰিবলৈ আৰু মানুহৰ পুত্ৰৰ আগত থিয় হ'বলৈ যেন সমৰ্থ হোৱা এই নিমিত্তে সকলো সময়তে বৰ দি প্ৰাৰ্থনা কৰি থাকিবা।
বসন্ত লৈছোঁ তো আৰু এটা পদটো মই পঢ়ি ল'ব বিচাৰিছোঁ এইখিনিতে এইটো হ'ল প্ৰথম থেছালনিকা 5 অধ্যায়ৰ 6 পদ এবাৰ মই ইংৰাজী পঢ়িম Therefore let us not sleep as do others but let us watch and be sober हिंदी पर सावधानी के साथ अपनों पर नियंत्रण रखो तो बे मुनै पदखौ लानानैनो आङो जोंनि बे गाहाम बाथ्राखौ आङो दावगालांनो सानदों बे पद मुनैखौ फरायोब्ला जों मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा जों मिथिनो मोनगोन बाइबेलाव जोबनाय बोथोरखौ बुंनाय जादों There will be an end time that is mentioned in the Bible जोबनाय बोथोर जागोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थादों आरो गासैबो इसोरनि भाबबालिफ्रा प्रफेसिफ्रा मोनफा मोनफा जाफुंगासिनो दङ आरो बाखि थानाय जेनेखि प्रफेसि बेबो नैबे जोबनाय बोथोराव गासिबो जाफुंजोबगोन होननानै बाइबेला जोंनो खोन्थायो आरो जोङो गांसेनि थेसालनिका 4नि 15निफ्राय 17 पदाव मोनसे घटनाखौ जागोन होननानै खोनानो मोनदों बे जाहैबाय रेपचारनि घटनाखौ बे गांसेनि थेसालनिका 4नि 15निफ्राय 17 लिरनाय जादों बे जाहैबाय मोनसे महिमा गोनां मोनसे घटना न'खराव जागोन होननानै बुंदों A glorious event will take place. बेखौनो जोङो रेपचार होननानै बुङो माबायदि रेपचार जागोन जिसु ख्रिस्टखौथ' जों नुनो मोनाखै 2000 बोसोरनि आगोलनि सिगांनि मानसिफ्रासो नुनो मोनदों दा बे जोंनि आमोलाव रेपचारा जायोब्ला जों जिसु ख्रिस्टखौ जों नुनो मोनगोन अबयसे बेखौ जोङो न'खरावसो नुनो मोनगोन मोखांजों मोखां दा नुनाया हयथ' उनाव जागोन खिन्थु नैबे ग्ल'रियास इभेन्ट रेपचारनि समाव जों जिसु ख्रिस्टखौ जोमैयाव जों नुहरगोन आरो बे जोमैयाव दिनैनिफ्राय बारग'लांनाय समफ्राव जेसेबांनाखि मानसिफ्रा थैनानै थाबाय नाथाय ख्रिस्ट'नि बोर बिसोरो थांनानै जिसुखौ लोगो लाहैयो आरो बिनि उन जों गोथांफ्रा जायफ्रा जिसुखौ मोनबाय जायफ्रा जिसुनि बादि सोलिबाय जायफ्रा गोथार जानानै थाबाय बिसोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोंनियाव लोगो हमहैगोन नैबेखौनो जोङो रेपचार होननानै जोङो मिथिनो हायो आरो दा दुखुनि बाथ्रा बाइबेला बुंनाय बादि गोबां मानसियानो नैबेबादि महिमा गोनां जाथायखौहाय मिस खालामो अर्थात जिसु ख्रिस्ट'खौ लोगो लाहैनो हानाय नङा गोथाङै थानायफ्राबो थैनानै थानायफ्राबो जायफ्रानोखि जिसुखौ मिथियाखै जिसु ख्रिस्ट'नि बोसोनखौ मानियाखै धर्मिया जीवन जापन खालामाखै बिसोरो नैबे ग्ल'रियास इभेन्टखौहाय मिस खालामजोबगोन এই বাইবেলত এইটো ৰেপচাৰৰ ঘটনা কৈছে এইটো সকলোৱে উপভোগ কৰিব নোৱাৰিব যিসকল খ্ৰীষ্টক জানে খ্ৰীষ্টৰ বচনমতে চলিছে ধৰ্মীয় ধাৰ্মিক জীৱন যাপন কৰিছে তেওঁলোকেহে আকাশত মেঘত যীশু খ্ৰীষ্টৰ লগ লাগিব পাৰিব বুলি বাইবেলে আমাক কৈছে दा बेनो जोंनि चिन्तानि बिषया it is the matter of concern for us that whether I can be raptured মই উত্তোলিত হম ना आङो दैखांजागोन ना दैखांजाया बेनोसो मोनसे जोंनि चिन्तानि बिषय जानानै दङ बेनिखायनो आङो दिनैनि बे बोसोनखौ लानाया जाहैबाय नोंसोरो लागाबो आवाज खालामै सिरि मोननानै था আপোনালোকে
सावधान के साथ अपनों पर नियंत्रण रखो और अहोमिया तुझसे और दिया प्रार्थना करा हर क्षण सतर्क रहो और प्रार्थना करो हर क्षण सतर्क रहो और प्रार्थना करो सीरियस से बोसोन बायदि थाखाय दा आं जेहेतु बुंबाय जे बे रेपचारा माब्ला जागोन बाइबेला बुंदों इभेन जिसु ख्रीष्टआबो बुंदों जे बे थिक तारिखखौ आं बुंनो हाया आंबो मिथिया बिफानि अनगायै रावबो मिथिया नाथाय बे जागोन होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदों आरो बे जागोनखौ नोंसोरो माबोरै मिथिगोन होनदों बोथोरजों Maybe I do not know the exact date and time, but you will know the season. बोथोरखौ नोंसोरो मिथिगोन आरो दा बे बोथोरालाय माथो बे बोथोरखौ जोङो नायनो थाङोबा बे बोथोरा दा दहाय जोंनि बिनानाव बुंनायबादि इट्स अलरेडि हेपनिं दा events mentioned in the Bible are already taking place जागासिनो दङ जेखौनोखि deceiving of the people मानसिफोरखौ आन्दायहोनाय थगायनाया जागासिनो दङ बांग्रि मावनाया जागासिनो दङ बेनिफ्राय नेसन आफ्टर नेसन दा देशनि सायाव देश जातिनि सायाव जाति बांग्रि मावनाय दा बेफोर गासिबो जागासिनो दङ बे बोसोरखौ जोङो नायनो थाङोबा बे माबानि 24 बेयावनो बे गासैबो जों मोनदों 4 रिपर्टनिफ्राय 12 रिपर्टआव गासिबो मेनसन खालामजोबनाय दङ बे मा जागोन बे मा जागोननि बिथोराव आङो सर्टलि बुंनोसै बेफोर जाहैबाय प्रथमावनो बे डिसेपसनानो फार्स्ट जाजेनगोन आरो बे थगायनाया जोंनि गेजेराव अलरेडि जाखाबाय बे जाहैबाय Jesus himself said that words nation rise against deception of the nations rise against other nation, kingdom against kingdom, famines, pestilences, earthquake, affliction and killings, or persecution, hatred, betray one another, false prophet, iniquity, and waxing cold of love of men. डिटेलि बुंनो थांला बेफोरखौ बेबायदि घटनाया दा जागासिनो दङ नाथाय बिनानाव बुंनायबादि बिनिख्रुइ देरसिन गिथावथावसिन महरा दा फैसिगोन दा बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ जोंनो नैबे सिजन बोथोरखौ जोंनो खोन्थाग्रोदों नोंसोरो बोथोरखौ मिथिगोन अर्थात बेबायदि जायोब्ला नोंसोर मिथिदो बोथोरा खाथि जेरै बाइबेलावबो बुंदों बे माथायावनो दङ बे मोनसे बार्थ पेन्स गथ' जोनोम जानायनि सिगां जेरैबायदि सानाय बेखौहाय जागोनदों नाथाय जिसु ख्रीष्टआ बुंबावदों नाथाय बे जोबनाय नङा बे आरम्भनिसो दिस इज द बिगिनिं अफ आरो बेनिखायनो बे बिसेसकरि जोङो वारनि बाथ्राखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन माबायदि वारा दा जागासिनो दङ between Israel and Palestine and other countries also दा नैबेनो थाङै थुङै बाइबेलनि मथे आंनि मथे बे Armageddon war and the Armageddon war will be the third world war future बिश्वजुद्धआव महर मोनफिननो हागौ बेबायदि अबस्थायाव दा सोलिगासिनो दङ ठीक আছে दा बे जोबनाय बोथोराव इसोरनि परिकल्पनाया मा What is the God's plan? इसोरनि परिकल्पनाया जाहैबाय बै न'हानि आमोलाव जागोन बे जाहैबाय फोथायग्राफोरखौ बासायनाय गतिके बे जोबनाय दिनावबो बिदिनो जागोन जायफ्रा फोथायनानै थागोन जायफ्रा नेनानै थागोन जायफ्रा प्रार्थना खालामनानै थागोन गावखौ स्पटलेस खालामनानै दोनगोन नैबे बिसोरल' न'हानि आमोल बादि बोखांजानायखौ मोननो हागोन
दानि बोथोरखौ जोङो नायब्ला जों मिथिनो हागौ बा बुंनो हागौ that every word of the Bible is true. बाइबेलनि प्रत्येक बोसोनानो दानो नंगौ होननानै जों दा नुनो मोनगासिनो दङ। माने बेमारिफोर दङ जों बिथांमोननि थाखाय जोङो गोबां प्रार्थना खालामो आरो बेवहाय दै आरो थावबो बेवहाय दङ बेखौबो जोङो प्रार्थना खालामो लोमजानायनि थाखाय जों प्रार्थना खबरसो जाबाय ना Ada dia dia haba dia habale dia bersokan kalau sokan itu adalah nama Holy apaixon. नोंनिफ्राय गोथार सिनिस्टर बेगिबाव बे बुहुमाव गैबावलिया नोंनिफ्राय बोलोगोरासिन बे बुहुमाव आरोबाव गैबावलिया नोंनिफ्राय अनसुलासिन बे बुहुमाव आरो रावबो गैथारलिया अ महान आकाशोर नोंहा अनखांनाय इसोर जों गासै बासायजायै मानसिफोरखौ बासायनो थाखाय नों सासे फिसाबा जिसु खृष्टखौ होनो हाबाय जों बे जेराव सेना Wisdom, macie knowledge, macie wiara, jak wydacie,